बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लानानै मुंख्लं जालांनाय बिएलटिनि गिबि लेङाइ मासिगिरि जोंनि बे उदालगुरि जिल्ला खाग्राबारि ओनसोलनि अन्थाइग्रा बड'सा बिथांनि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो अल इन्डिया लेभेलनि बुलुर बादायलायनाय एबा भलिबल कम्पिटिसन होबाय थादों। देग्लाय 20 बोसोर जाबाय आरो बेनिनो दिनै 8 खालार जानुवारि बे जागायजेननाय हाबाफारि आरो बेहाय जोङो बे बोसोराव गासै 8 भारतनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय जोङो गेलेगिरि हांख्रायना लाबोदों आरो गेलेगिरि बिथांमोना बाहागो लादों। बिथां अन्थाइग्रा बड'सा बिथाङा बर' जाथिनि थाखाय जोंनि गोग्लैसोना थानाय हारिनि थाखाय खामानि मावलांनानै मुंख्लं जालांनाय बे मुंख्लं जालांनायनि जि बेसेन बा बिथांखौ जि सन्मान होनांगौ बे सन्मान होनांगौनि थाखायनो जोङो बे बुलुर बादायलायनायखौ जोङो खुङो आरो बेहाय बिटिआर सरकारनिफ्राय बोसोराव 5 लाखै रांखान्थि अनसुंथाइ होनाय जायो आरो बे रांखान्थि अनसुंथाइजों लोगोसे ओनसोलनि गोरों गोरा सुबुं साननो हनो गोरों सुबुं बिथांमोननि मददथिजोंनो दिनै 20 बोसोर जाबाय बे जोलुर गेलेनायखौ खुंनाया। बे बेलायाव मा राजखान्थिनिथ' प्रेसारनि खोथा जेबो गैया दायो, खारन दिनै जोङो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआरआव सरकार जि सोलिदों इउपिपिएल बिजेपि आरो सिएसपिनि जोङो रावखौबो राजखान्थि खालामनो थाखाय जों समानो गैया। जोङो दिनै जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो जोङो बयबो साखाफारा जादों। दिनै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौ, बिटिआरनि सिमा बारायनांगौ, जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गोबां बेकार जेंना बेखौ जों सुस्रांनांगौ, रांखान्थि सोलोंथाइ समाजखान्थि जोंहा गोग्लैसोनानै दङ बेखौ बोस्रांनो थाखाय जोङो दिनै सानफ्रोमबो एसेम्ब्लियानो होन एक्जिकिउटिभ काउन्सिलानो होनदों जों दिनै खामानि मावदों आरो बे हिसाबै जोङो सोरनिबा राजखान्थि बा सोरखौबा षड़यन्त्र खालामनानै सोरखौबा हमनानै हरनाय सोरखौबा जेलाव दोननाय बिदि सानखांथिया जोंनि गेजेराव फैयाखै। प्रमद बर'आ सान हर खामानि मावदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनफ्रोमबो हारि साफ्रोमबो सुबुंखौ जौगाखांहोनो थाखाय। दा बिनि थाखायसो जों दिनै खामानि मावगासिनो दं। दा बेवहाय जोङो सोरखौबा राजखान्थि खैसाराव खोख्लैनानै सोरखौबा जोङो जेलाव हमनानै सोरनिबा खुगाखौ बन्द' खालामनाय बे थांखिजों जों खामानि मावाखै। दा बेखायनो ससियेल मिडियायाव जों नुदों मैया दाखालि 3 सुबुंखौ पुलिसा खानायनि उनाव पुलिसा एरेस्ट खालामनायनि उनाव थोंजोङै नङाब्लाबो खेंसालियै खुंथायाव थानाय हान्जाखौनो सोंखारनाय बायदिखौ जोङो नुदों। नाथाय बेयो गोरोन्थि जागोन, मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेराव जेबो सिन्ताधारा बिदि गैया, जोंनि गेजेराव जेबो सानखांथि गैया। आं रायजो राजाखौ खावलायगोन बिदि जाथाया समाजाव जाफ्लेबाय थायो, जानायखौ जोङो गेजेर गेजेर नुदों आरो सोरनिबा न'खराव जुदि हान्जा बुंदों बे ड्राफ्टखौ जोङो नुबाय। बे ड्राफ्टआ फाइनेल नङा आरो बे ड्राफ्टआव जोङो खनसेयावनो एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टारि बे मोननै सिटनि थाखाय बा बे मोननै बिधाननि थाखाय बा पार्लियामेन्टारि बा बिधान सभा बे मोननैनि थाखाय जों समष्टि दाफुंफिननायनि खामानि मावनायखौ जों नुदों। दा बे हिसाबै आसामावबो बिनि दाफुंफिननायनि खामानिया जरदारै सोलिदों आसाम बिधान सभानि थाखाय, जायनि थाखाय 4 जिल्लाखौ आसामाव बोखारथ'नानै समष्टि दाफुंनायनि खामानिखौ मावगासिनो थानायखौ जों नुदों। दा खोथाया जाहैबाय मा, जोंनि गेजेराव गोबाङानो बुंदों जे क'क्राझारखौ जिहेतु क'क्राझार लकसभा समष्टिया जिहेतु आगुनिफ्रायनो एसटिमोन, दा बेखौ एबाराव समष्टि दाफुंफिननायाव एसटिनिफ्राय बोखारनाय जासिगोन होननाय माखासे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव दावराव दावसिखौ जोङो नुदों। जोंथ' माब्लाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा, खारन क'क्राझारा जाबाय जोंनि बर'फोरनि उथुमाय मैखोम थावनि। बे थावनिनि समष्टिखौ एसटिनिफ्राय बोखारोब्ला दा बेयाव जोंहाबो बुंनांगौ थागोन। दा बेखायनो जोङो सावरायदों आरो खोब सम्भब जोंनि फोथायनाय बेखौ एसटिनिफ्राय बोखारनाय जानांगौ।